बे समाव मोनसे गिदिर रादाब इउटुबारनि महराव सासे ISI एजेन्ट सासे ट्रेभेल इउटुबारनि महराव पाकिस्तानी ISI एजेन्ट नंगौ पाकिस्तानी संगालि महरै खामानि मावबाय थानाय सासे इउटुबारा पुलिसनि आखायाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा सोलिबाय थानाय समावनो सासे भारतारि इउटुबारा पाकिस्ताननि थाखाय खामानि मावबाय थानाय जाथाया सोराङाव फैदों हारियानानि हिसार जिल्लानि थागिबि ज्योति मल्हत्राखौ हारियाना पुलिसआ हमदों नंगौ हारियानानि सासे ट्रेभेल इउटुबार जाय ट्रेभेल विथ ज इउटुब चेनेलनि बिगोमा ज्योति मल्हत्राखौ पाकिस्तानी संगालि महरै हमदों आरो सानबानि थाखाय पुलिस रिमेन्डआव दैथायहरदों ज्योति मल्हत्राखौ सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला ज्योति मल्हत्राया पाकिस्तानी दैदेनगिरिफोरजोंबो सोमोन्दो दं मख'नो गोनांदि कमिसन एजेन्सिनि गेजेरजों भिजा मोननायनि उनाव 2023 मायथाइयाव पाकिस्तानाव दावबायहैदोंमोन ज्योति मल्हत्राया बे दावबायनाय समाव गोदान दिल्लीयाव पाकिस्तान हाई कमिसननि सासे मावख'गिरि इसान उर रहिमजों खाथि सोमोन्दो बानायदोंमोन जायखौ दानिश मुङैबो मिथिनाय जायो जाय दानिशखौ थांनाय 13 मे खालि पाकिस्ताननि इन्टेलिजेन्स अपारेटिभ जानायनि दायाव भारत सरकारा भारतनिफ्राय होखारहरदोंमोन अजद होनाय बायदियै ज्योतिया गोबां पाकिस्ताननि इन्टेलिजेन्स अपारेटिभजों मोजां सिनायथि दं सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला WhatsApp, Telegram आरो Snapchat बायदि एनक्रिप्टेड प्लेटफर्मफोराव पाकिस्तानी एजेन्ट राना साहबाजजों सोमोन्दो थायोमोन नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिनो मोन्दोंदि ज्योतिया लाभ जिहादाव गोग्लैनाय सासे आइजो ज्योतिया सासे पाकिस्ताननि इन्टेलिजेन्स अपारेटिभजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो दंमोन जायजों बावैसो सान सिगां बाली इन्डोनेसियासिमबो दावबायहैदोंमोन ज्योतिया दायो ज्योतिखौ भारतीय न्याय संहितानि दफा 152 आरो अफिसियेल सेक्रेट्स एक्ट 1923 नि दफा 3, 4 आरो 5 नि सिङाव दाय होनाय जादों मोनसे रिटेन कन्फेसन लानाय जादों आरो बे केसखौ हिसारनि इकनमिक अफेन्सेस विंगआव हगारनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেন্সি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্ছৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन